रेगानि सामंख्लायमानि जराव वाफांबाय बुजागै थिमराजाक बिसि डक्सिबा उमरनि खरकसे साकराजो बिनि मुंले फुंतिरिया पार्टी मुंनि यागलो पुइला बनो जगबंधु प्राइमारी हॉस्पिटल abni यागलो रहरजाखा गंडा टिसा बखास्ते साकाम नग पार्टी मुं जगबंधु एडिसि विलेजनि पयदरंचन आमसायो क्राकशाला गंडा टिसा बखास्तेनि जगबंधु एडिसि विलेजनि पयदरंचन आमसायो रेगानि सामंख्लायमानि जराव वाफांबाय बुजागै बेलाय सागो दुखुमानखा बिसि डक्सिबा उमरनि खरकसे साकराजो बिनि मुंले फुंतिरिया पार्टी मुंनि यागलो पुइला बनो जगबंधु प्राइमारी हॉस्पिटल abni यागलो रहरजाखा गंडा टिसा बखास्ते साकाम नग फेयाबा बिनि साक बेलाय हामियानि बागै पाइथागो दलाय हांकर साकाम नग रहरका बनो साक नायनेर आओ बुंखे दारखे जिए काबला जिए थानियाव अत्रेहार को वास को होया बरो पोलियो ना भागे लिथि प्लिन था केबो बुक्ति पहुंचायो जगबंधु पंचायत के बाइफों में 9:30 तुम्हारा खिना था मनी रेगा काम खेन था रेगा के संतम कि और सेक्रेटरी रोक तंग रितों सेक्रेटरी आरो लेक्रोय उनको जिरेस के हाथों अब एक्सीडेंट नंगने बुंगे लेतिन तिरिया क्या बुंगनो ता फास्ट ईयर परोती फिके फास्ट ईयर जगबंधु ते माने गन्ना तेना गन्नान के रेफारी आग खुलाय हॉस्पिटल लायो रेफार नी बुंगे नाइंदा देसिराम दे नों बिनि तमाखलाय आइनि आंहाना दलाय हांकर साकाम नगर लांमा बाय चबा खलाई दंग ताबुक लेफुं तिरियां मुंगे अ चाक्राजो पार्टी मुंगो सागो दुखुमानाय चाक्राजो हापांनि बखाक्ति मुंसा सुबा सुमानमानि कक माकरै ब्यूरो रिपोर्ट चिनखरा।